हेलो फ्रेंड्स खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबावबाय दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गुड निउस लानानै फैदों दा जोंहा बेनो जाहैबाय अंगनबादीनिफ्राय जोंहा माखासे साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैलायबाय दा अंगनबादी होनबाथ' नोंथांमोना गोबाङानो मिन्थिखायो नङा होमबा लोगोफोर दा महिला आइजोफोरनि हिन्जाव माहारिफोरनि बियो जबसाहाय आरोखि अंगनबादीनि साख्रि होनबा नोंथांमोना गोबाङानो मिन्थिखागौ जानांगौ दा आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरावहाय ए टु जेड मिथिहरगोन शेयारिं खालामगोन दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबानो जाबाय आरोखि दा जोंहा अंगनबादि रिक्रुटनिफ्राय जोंहा माखासे वार्कार माने खामानि मावग्रा आरोखि नङा होमबा लोगोफोर बेजों लोगोसे हेल्पार माने खामानि मावनायाव नोंजों लोगोआवहाय नोंखौहाय मदद होफाग्रा हेफाजाबगिरि नोंखौ हेफाजाब खालामफाग्रा बिनि पस्ट ओंखारना फैदों आरोखि दा मोननै रोखोमनि पस्ट दं बेवहाय जोंहा माजुलि डिस्ट्रिक्टआवनो जागोन माजुलि डिस्ट्रिक्टनि सिङावनो गोलैगोन आरोखि दा बे जाहैबाय जोंहा एप्लाइ प्रसेसाहाय अनलाइन जानाय नङा आरोखि माने अफलाइन जागोन आरोखि बे माजुलि डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना थांनानै अफिसावहाय हैनांगोन आरोखि दा बबे अफिसाव थांनानै हैनांगोन दा आं बेखौबो ए टु जेड बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरावहाय खिन्थाहरबाय दं दा नोंथांमोना जास्ट भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबानो जाबाय जाय भिडिअखौ स्किप खालामनानै नायगोन नोंथांमोना बुजिनाय नङा आरो खायसे ओरैबायदि खालामो गोबाङानो फ्राय दङ माने भिडिअखौ स्किप खालामनानै नायसै ओमफ्राय कमेन्टखौ हरनोसै आरोखि दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे फार्स्टनिफ्रायनो लास्टसिम जोबजासे नाय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन बिनिफ्राय नोंथांमोना मोजाङै कमेन्ट खालामबानो जाबाय आरोखि दा जोङो बारा गोबाव खालामना लोगोफोर बिदिब्ला जोंहा मा डिपार्टमेन्टआव ओंखारना फैदों आरो जोंहा टटेल भेकेन्सिया बेसेबां दं आं बिनि बागैहाय नोंथांमोननो खिन्थाहरनोसै दा जोंहा अंगनबादि रिक्रुटमेन्टनिफ्राय ओंखारना फैदों आरोखि अंगनबादीनिफ्रायहाय दा जोंहा टटेल पस्टआ बेयाव दङ आङो माजुलि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानायखौनो बुंदों दा बेवहाय टटेल दं जोंहा 30टा पस्ट बेजों लोगोसे आरो जोंहा एक्सट्रा पस्ट दंबावो आं बेखौ दा नेक्स्टआवहाय आं खिन्थाहरगोन दा नैबेखौ नायना लाग्रोदो 30टा पस्टखौहाय बे जाहैबाय वार्कार आरो हेल्पार पस्टआवहाय आरोखि दा नोंथांमोना ओरै नायबानो जाबाय जोंहा बिनि लास्ट डेटआहाय नै लोगोफोर लास्ट डेटआ 18 थारिख दा जानुवारि नङा होमबा लोगोफोर फैबाय थानाय 18 दिनै 15 हाबबाय नङा होमबा लोगोफोर बारा गोबाव गैला साननै सानथामल'सै थाबैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय जायफ्रा माजुलि डिस्ट्रिक्टनि सिङाव गोलैयो नोंथांमोना थांनानै अफिसावहाय डाइरेक्ट हैबानो जाबाय आरोखि दा आं बे अफिसखौ बहाय हैनांगौ बेखौबो आङो क्लियारै खिन्थाहरगोन आरोखि दा नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय नै मानिफ्राय ओंखारना फैदों CDPO बेखौ नायनानै लाबानो जाबाय आङो सर्ट फर्मआवहाय खिन्थाबाय नोंथाङा फुल फर्मखौहाय नोंथांमोना नायना लादो आरोखि ओमफ्राय उजानि माजुलि बिनिफ्राय ओंखारना फैदों बेजों लोगोसे जोंहा जेंख्राइमुखनो बिनिफ्राय ओंखारना फैदों माजुलि दा ओरै नायदो अंगनबादि वार्कारावहाय जोंहा भेकेन्सिया बेसेबां दं सासेल' दै लोगोफोर दा इडुकेसनेल क्वालिफिकेसन नायोब्ला जोंना 12 पास जानांगोन आरोखि 12 पासखौ नोंथांमोना मिन्थिखायो जानांगौ फ्रायानो माने HS पासखौ होनदों PUC पासखौ होनना बुङो दा जुदि नोंथाङा नैबेहाय मा होनदों नै if HS पास केन्डिडेट्स नट एभेलेबल इन ए पार्टिकुलार एरिया नोंथांमोना जुदि HS पास केन्डिडेट्सआ जुदि एलिजिबोल जायाब्ला नोंथांमोना मा खालामनो हागोननो HSLC ASM पासआबो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरोखि माने मेट्रिक पासआबो एप्लाइ जागोन जुदि HS PUC पासआ बेवहाय एप्लाइ खालामनो हायोबा दा नोंथांमोननि दरमाया नायदो नै बेथनाहाय बेसेबां मोनगोन पार मान्थ 6,500 मोनगोन आरोखि दा नोंथांमोना मिन्थिखायो बेखौहाय नायनानै लादो दा नैबेयावहाय अंगनबादि हेल्पार 2 नाम्बाराव फैदोलाय जोंहा अंगनबादि हेल्पाराव दं 29टा पस्ट दै लोगोफोर बेवहाय एसे बुरजा जाबाय टटेल जोंहा 1 + 29 जोंहा 30टा जायो आरोखि दा बेवहाय नायदोलाय लोगोफोर दा जोंहा बेवहाय नायदोलाय इडुकेसनेल क्वालिफिकेसना जोंना मा जानांगोन HSLC पास माने मेट्रिक पासनिया एलिजिबोल जाया मा होनबावदों बिथांमोना क्लास 9 पासआबो बेवहाय एलिजिबोल जागोन आरोखि एप्लाइ खालामनो हागोन दा दरमाया नायदोलाय दरमाहाया नोंथांमोना 3,250 पार मान्थ मोनगोन आरोखि दा एज लिमिटखौथ' नोंथांमोना मिन्थिखायो फ्रायनो 18 इयार्स जानाय लोगो लोगो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो
बेजों लोगोसे जोंहा 44 इयार्ससिमल' दै लोगोफोर 44 इयार्ससिमल' इलिजिबल जागोन 44 इयार्सनि बाराबाथाय बेवहाय एप्लाइ खालामनो हानाय नङा दा जोंहा हाउ टु एप्लाइ बे फैबाय मेन पइन्ट जोंहा हाउ टु एप्लाइ होनोब्ला बेवहाय नायबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना माजुलि डिस्ट्रिक्टआव थांनानै नोंथांमोना ICDCS नङाबा मा होनो चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट अफिसार बेवहाय नोंथांमोना बे नोंथांमोननि साबमिट जायनाखि नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों जायनाखि नोंथांमोननि फर्म एड्रेस गासै डकुमेन्टस साबमिट बेवहाय एप्लिकेसनखौ गथायहैबानो जाबाय आरोखि बे अफिसावहाय अब्लानो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन आरोखि दा जोंहा डकुमेन्टसा मा मा नांगौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै बेवहाय आं रोखा रोखा फोरमायहरना दिन्थिनि दा फार्स्टआवनो दं जोंहा नै पासपर्ट साइज नांगोन फट' ओमफ्राय नोंनि एज प्रुफ हिसाबै नोंथांमोना मा लानो हागोन आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड बार्थ सार्टिफिकेट कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना जायखिजाया एनि एड्रेस रेशन कार्ड जब कार्ड बेंक एकाउन्ट बेफोरखौ एज प्रुफ हिसाबै नोंथांमोना लाबानो जाबाय आरोखि ओमफ्राय इडुकेसन क्वालिफिकेसन नोंनि जा दङ फरायनायनि डकुमेन्टस बेखौहाय होनांगोन ओमफ्राय एड्रेस प्रुफआबो एखेयानो गोलैबाय आरोखि बै आधार भटार पेन बेखौ होबानो जाबाय ओमफ्राय नै कास्ट सार्टिफिकेट दङबा होदो डिसेबिलिटि सार्टिफिकेट माने बेंगुरा जायफोरा देहानि प्रब्लेम बिनि सार्टिफिकेट दंब्ला नोंथांमोना होफानो हागोन आरो जुदि गैयाब्ला नोंथाङा होनाङा आरोखि दा एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट जुदि नोंथांमोना माबायावबाफोर अंगनबादिनि खामानि मावखानाय सिगांनिफ्राय खामानि मावखानायनि माबा मोनसे एक्सपिरियेन्स दंबा नोंथांमोना बिनि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होफानो हागोन आरोखि जुदि गैयाब्ला नोंथाङा होनाङा बेखौहाय इफ होखादों इफ एप्लिकेबल होनखादों ओमफ्राय रेसिडेन्स सार्टिफिकेट जोंनो बेखौथ' नाङा नङा होमबा लोगोफोर दा बेनोमोन आरोखि जास्ट नोंथांमोना बे बिदिंखौ मिन्थिबाय दा जोंना अनलाइन स्टार्टिं डेटआहाय 7 जानुवारिनिफ्रायनो स्टार्टिं जादोंमोन बेजों लोगोसे जोंहा फैबाय थानाय दा जानुवारि मास 18 जानुवारियावनो लास्ट डेट बेनिखायनो थाबैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना माजुलि डिस्ट्रिक्टआव थांनानै नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड अंगनबादियावहाय खामानि मावनो साख्रि लानो जब्स मावनो गोसो नोंथांमोना मा होनो बे अफिसाव थांनानै ICDC अफिस नङाबा मा होनदों बे अंगनबादिनि मोनसे चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट अफिसार थायोना बेवहाय नोंथांमोना खोख्लैबानो जाबाय आरोखि साबमिट होबानो जाबाय अब्लानो नोंथांमोननि अफलाइन एप्लाइहाय प्रसेसआहाय अके जागोन आरोखि दा जोंहा मोनसे दंबावोमोन नङा होमबा लोगोफोर अंगनबादिनि आं दहाय नेक्स्टआवहाय फोरमायनो हरनो होननाया दा बेखौबो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै बेबो माजुलि डिस्ट्रिक्टनि सिङावनो गोलैयो आरोखि दा बेवहाय बेना पस्टआहाय एसे आलादा रोखोमनि आरोखि 69टा पस्ट दङ दा भिडिअआ जोबोर गोलाव जानो हागौ लोगोफोर आं सर्टकाट खिन्थाहरबाय दं दा पस्टनि नामाहाय नै अंगनबादि वार्कार्सआवनो खामानि मावनो मोनगोन ओमफ्राय अर्गानाइजेसनाहाय ससियेल वेलफेयार आसाम 69 पस्ट ओमफ्राय क्लास 10निफ्रायनो पास जागोन क्लास 10 पासबानो एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय नै बेवहाय अफलाइन होखादों नै बिलाइ बेना अफलाइन ओमफ्राय 7 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जादों बेनाबो सेम ओमफ्राय नैबेना लास्ट डेटआ एसे बारादै लोगोफोर दहायनियाहाय 18 जानुवारियावनो लास्ट डेटमोन नैबेनाहाय 24 जानुवारियावहाय लास्ट डेट जागोन आरोखि दा अंगनबादि वार्कारावहाय नै 7 पस्ट दं ओमफ्राय अंगनबादि हेल्पारावहाय जोंहा 65टा दङ दा बे बबेनिफ्राय फैदों आरो बबे अफिसावहाय नोंथांमोना साबमिट खोख्लैनांगोन दा बे जाहैबाय नै CDPO अफिस उजालि माजुलि एन्ड कमलाबारि बेवहाय नोंथांमोना खोख्लैबानो जाबाय आरोखि अफलाइन एप्लाइखौ बेवहाय हैबानो जाबाय नोंथांमोना दा अंगनबादि वार्कारनि थाखाय नोंथांमोना मा जानांगोननो 12 पास जाबानो जानांगोन माने POC पास जानांगोन बेजों लोगोसे नोंथांमोना नैबे 12 पासआहाय एलिजिबल जायाब्ला नोंथांमोना 10 पासजोंबो हागोन आरोखि मेट्रिक पासजोंबो हागोन बेनिफ्राय अंगनबादि हेल्पारावबो नोंथांमोना क्लास 10 पासबानो जागोन मेट्रिक पासबानो बेजों लोगोसे दंबावो जोंहा ओरै मेट्रिक पासआहाय बेवहाय एलिजिबल जायाबा नोंथांमोना क्लास 9 पासबाबो जागोन आरोखि बेवहाय दा दहाय मिन्थिखाबाय नङा होमबा बैसोआथ' सेमानो 18 इयार्सनिफ्राय 44 इयार्ससिम 44 इयार्सनि बाराबा हानाय नङा ओमफ्राय सेलारियाबो एखेयानो दं दा डकुमेन्टसफ्राबो गासिबो एखेजोब दा नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड एप्लाइ खालामना लाबानो जाबाय माजुलि डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना थांनानै आरो जायफ्रा खाथि खालानि नोंथांमोना माजुलि डिस्ट्रिक्टनि खाथि खालायाव गोलैयो
नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय आरोखि दा बेनोमोन आरोखि लोगोफोर भिडिअआ दा नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे आंनि मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोननिसिम चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों बेबायदिनो गोदान गोदान आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो बिदिब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ बेनोमोन थेंक इउ फर वाचिं नाइस टु मिट इउ बाय बाय एन्ड टेक केयार